बिथांमोननोबो जोङो बे चिफ मिनिस्टारनो हरनाय कपिखौ जों गांफा गांफा मिथिनो थाखाय जोङो होनो फैनाय जादों। दा दुखुनांथाव बाथ्रा, बेयाव दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारिबो गैया, ओमफ्राय सिएमबो गैया। दा मजाबारि गामिया 1947आवनो 5 डिसेम्बराव ट्राइबेल बेल्ट हिसाबै, शेड्युल ट्राइबेल बेल्ट हिसाबै दाजानाय। बर'फ्रानो बे हायाव दासिमबो खाजोना होनानै दङ। फिसा लेन्ड हल्डिं दङ फिसा, ओमफ्राय खाजोना रसिद दाबो दङ, स्टिल दाबो फिसा दङ। नैबे बिटिसि सेक्रेटारियेट लांगोनायाव दङ जों गासैबो। नैबे गासैबो सिडलि सार्कोलनि सिङाव थानाय मजाबारि गामिनि रायजो राजाफोर। दा बे मजाबारि गामिनि रायजो राजाफ्रा गावसिनि ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाखौ गुबुन हारिजों सेजानायलाय, जोङो बे हाखौ उद्धार खालामफिननो थाखाय जावले जावले सरखारनाव जोङो मेम'रेन्डामखौ हैनाय जादों, धर्नाबो होदों, आन्दलनबो खालामदों गोबाव समनिफ्रायनो। दा जों जेरै आसा खालामदोंमोन, सरकारा जोंनो मावना होआखै। दा दिनैबो जोङो चिरां डिसिनाव हाबनाय जाबाय। चिरां डिसिनाव हाबनाय खार'ना जाहैबाय जे जों मोनसे मेम'रेन्डाम चिफ मिनिस्टारनो आरोबाव गांसे जों हरबावनो नागिरदों। नैबे जाहैबाय मेम'रेन्डाम थ्रु चिरां डिसि जों मेम'रेन्डामखौ हरनाय जाबाय। ओमफ्राय लोगोसे बिटिसिआव फैनाय खार'ना जाहैबाय जों बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि, ओमफ्राय सिइएम, ओमफ्राय लेन्ड रिभिनिउ डिपार्टमेन्टनि इएम, दा बिथांमोननोबो जोङो बे चिफ मिनिस्टारनो हरनाय कपिखौ जों गांफा गांफा मिथिनो थाखाय जोङो होनो फैनाय जादों। दा दुखुनांथाव बाथ्रा, बेयाव दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारिबो गैया, ओमफ्राय सिइएमबो गैया, ओमफ्राय इएमबो गैया लेन्ड रिभिनिउ डिपार्टमेन्टनि। दा थेवबो लेन्ड रिभिनिउ डिपार्टमेन्टनि सासे सेक्रेटारिखौ जों लोगो मोनना फैबाय। दा जों बे लेखाखौ होनाय जाबाय। दा मजाबारि गामिया 1947आवनो 5 डिसेम्बराव ट्राइबेल बेल्ट हिसाबै, शेड्युल ट्राइबेल बेल्ट हिसाबै दाजानाय। दा बे 5 डिसेम्बर 1947आव दा माने शेड्युल ट्राइबेल बेल्ट हिसाबै दाजाबाय जेब्ला, बिनि अखानिफ्राय बे जायगायाव खुनु नान प्रटेक्टेड क्लासनि मानसि, नान ट्राइबेलफोर बेयाव हाबनानै थानो मोना हाया। दा खिन्थु मजाबारि गामियाव 1969आव गुबुन हारिफ्रा बे जायगानि मानसिफोरखौ लासै लासैनो माने उपद्रब खालाम खालाम होखारनानै बे जायगायाव थाफैजोबदों। दा थानायलाय बे हाया दिनै बे गुबुन हारिनि आखायाव, नान प्रटेक्टेड क्लासनि आखायाव। दा जों बेनिखायनो बे हाखौ जों नांफिनगौ। जिहेथु आसाम Land Revenue Regulation Act chapter 10 बादिब्ला ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हायाव खुनु मानसियानो इलिगेल भाबै आवग्रिना लानो हाया। आरो बे हाखौ जों गोबाव समनिफ्रायनो आवग्रिना लाबाय। बे हायाव जोंहा डकुमेन्ट दंसै, लेखा दंसै होननानै बिसोर मोननो हाया। मानोना गोबाव समनिफ्राय आवग्रिना लादोंब्लाबो, थादोंब्लाबो बा इलिगेल भाबै बा खायदायै कौसलै मोनसे डकुमेन्टस जुदि बिसोर सोरजिनानै लादोंब्लाबो, मिउटेसन खालामना लादोंब्लाबो, दा बेखौ केन्सेल खालामनांगौसो। बे आसाम Land Revenue Regulation Act chapter 10नि आयेनाव बे दङ रोखा रोखानो। बे 164B, 164Bयाव बुंदों जे जायफ्रा इलिगेल इनक्रचार्स बिसोरखौ होखारजोबनांगौ आरो जायफ्रा बायदों, जायफ्रा फानदों, बे फानग्रा बायग्राफोरखौ एरेस्ट खालामनांगौ आरो बिसोरखौ माने 6 मास जेल जोबनांगौ आरो लोगोसे बिसोरखौ फाइनबो फोनांगौ, माने 1000 सासेयाव। बेबायदि मोनसे आयेन दङ। बेनिखायनो बे आयेनफोरखौ लानानै जों दिनै बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि मजाबारि गामिनि हाखौ जोङो नांफिनगौ होननानै बे रायजो राजाफ्रा गोबाव समनिफ्रायनो जोंजों ज' ज' जनजाति सुरक्षा मन्चजों लोगो लानानै खामानि मावबोदों। जों 2006निफ्रायनो जे बे खामानिखौ मावै मावै मावनानै दा चिरां डिसिनावबो जोङो कमप्लेन होदों। दा चिरां डिसिया फार्स्टआव बे हाखौ बिसार खालामनो थाखाय जे गावनि एक्जिकिउटिभ अफिसारखौ दायथ' होदों, संगिता बेदि होननाय एक्जिकिउटिभ अफिसार। बेखौ दायथ' होनायाव एक्जिकिउटिभ अफिसाराबो बेखौ नायबिजिरदों। दा नायबिजिरनानै बे हायाव सोर आवग्रिदों, सोरनि हाखौ सोर आवग्रिदों, बे रेकर्डआव रोखा रोखा दङ। सार्कोल अफिसारनि रेकर्डआवबो रोखा रोखा दङ। सोरनि हाखौ सोर आवग्रिदों, बे गासिबो रेकर्डआव नुजोबो। दा बिसोर चिरांनि जायनाखि एक्जिकिउटिभ अफिसारनि जायनाखि बिसार खालामनाय, बे बिसार खालामनायावबो रोखा रोखा बुंनाय जादों, बे हाया बर'फोरनि, बर'फ्रानो बे हायाव दासिमबो खाजोना होनानै दङ। फिसा लेन्ड हल्डिं दङ फिसा, ओमफ्राय खाजोना रसिद दाबो दङ, स्टिल दाबो फिसा दङ। बे हाया दाबो ट्रेन्सफार जायाखै। दा मोनसे बेफोरखौ बे बिसाराव लिरना होनाय जादों। दा हावेभार, जिहेथु माने हानि साबजेक्टआ बिटिसिआवसो, जाहाथे बिटिसिआनो बेखौ थाबैनो। माने बिसार खालामना होनांगौ होननानै बिसोर बिटिसिआव लिरना हरदों। दा बे हिसाबै जों बिटिसिआवबो जों जावले जावले बिटिसिखौ नाख्रेबबाय थादों, नारसिनबाय थादों, बिटिसिखौ बुंबाय थादों, बिटिसिआ मावनो मावनो होननानै बुंदों। आरो सम सम बिटिसिआ बेखौ होखारनायाव बेसेबां खरस जागोन, बेबो रिकुवारमेन्टसखौ बिहरदों सार्कोल अफिसनाव, जे बेयाव मा मा खरस जानो हागौ, जेनेबा पुलिस माने फर्सआ बेसेबां नांनो हागौ, बे बुलडजार बेसेबां नांनो हागौ, बा मा मा जिनिसनि प्रयजन जागोन, बिनि बाजेट बेखौ बिहरनायबो जादों। खिन्थु बेबायदि खालाम खालाम गोबाव जाबाय। गोबाव जानायखाय माने खामानिया ओरैनो पेन्डिं जाबाय। थेवबो जोङो सानदोंमोन जे बेखौ माने बिटिसि होखारगोन, जिहेथु लेन्ड साबजेक्टआ जिहेथु एक्सक्लुसिभलि बिटिसि आखायावनो, बिटिसियानो होखारनांगौ, बिटिसियानो मावना होनांगौ। आरो जोङो बिटिसिखौ जोंनि माने दादों, बिटिसिया जोंनि सरखार आरो बिटिसिया जोंनि थैजों बानायनाय। बे जोंनि थैजों बानायनाय बिटिसिया जोंनि हाखौ जुदि उद्धार खालामना होआब्ला सोर मावनो? बेखायनो बे ट्राइबेल बेल्ट हाया, जों माने ट्राइबेलफोरनि हाखौ माने मोनफिननांगौ। ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाया जोंनि आरो बेनो जोंनि रैखारि खबस, बियो रैखाथिनि खबस। दा बे रैखाथिनि खबस ट्राइबेल बेल्ट हाखौ जों गासैबो उद्धार खालामजोबनांगौ। जों बेनिखायनो जों जावले जावले जों नारसिनबाय थादों आरो दिनैबो जों बेयाव फैदों रायजो राजाफोरखौ ज' लानानै। आरो जों आसा खालामो बिथांमोना थाबैनो मावफुंनो हागोन। आरो बेखौ मावाब्ला जोङो कर्टनि गेजेरावबो जों थांनाय जागोन, कर्टनि गेजेरजोंबो न्यायखौ नागिरनाय जागोन आरो जों गनतान्त्रिकभाबै आन्दलननि बेब'स्थाखौबो जोङो खालामनाय जागोन। दा मोनसे दुखुनांथाव बाथ्राखौ आं दिनै मिथिनायखौ दुखु माबा मोनदों जे दिनै बिटिसिआव बर' अफिसारफ्रा दिनै गैलिया। माने बिटिसिनि बेसेबां बर' अफिसार दंमोन, बेफोर गैजोबलिया। खोब दुखुनांथाव जाबाय। माने दुखुनांथाव बेनो जे बिटिसिआ सिक्स शेड्युलजों दाजानाय आरो बे सिक्स शेड्युल बिटिसिआव जोंनि ट्राइबेलफ्रा जुदि अफिसार जानो मोनाबा सोर जानो फालाय? आरो बे सिक्स शेड्युल बिटिसिआवथ' बर' रावाबो माने अफिसियेल राव। बे हिसाबै बर' रावखौ बाहायनांगौब्ला जोङो बे जायगानि अफिसारफ्रा गासैबो बर' जाजोबनांगोन। आगोलाव जोंहा बर' अफिसार जोबमोन, हाग्रामा महिलारिनि समाव बर' अफिसारफोर मावोमोन। बे हिसाबै जोंहा मावनायाव गोरलै जायोमोन। दा जों दिनै बर' अफिसारफोर सासेबो जुदि गैयाब्ला, ट्राइबेल अफिसारफोर सासेबो गैयाब्ला, जोंनि सेन्टिमेन्टजोंनो सासेबो गोरोबनाय अफिसार गैयाब्ला, जोंनि ट्राइबेल बेल्ट हाखौ जे सोरबा मावना होगोन, जों बेखौ डाउट जायो, जों साननाय फैयो। बेखायनो जोङो दुखु मोनदों जे जेसेबां बर' अफिसार दं बेखौ ओंखारनायखौ। आरो लोगोसे जों खावलायो जे जोंनि बिटिसिआ बे बर' अफिसारफोरनि गेजेरजोंनो जों सालायजानांगौ, जाहाथे इमिडियेटलि जेसेबां बर' अफिसारफोर माने प्रयजन दं जोंहा, बेखौ जाहाथे थाबनो रिकुइजिसन खालामनानै बिटिसि लाबोयो, जों बेखौ खावलायफानाय जायो।